गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। ओइचएस फाइनाल आनजादाव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय फरायसाफोरा ओइचएस आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जादोंमोन, बै फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। आसाम सरकारनि बोसोरफ्रोमबो ओइचएस आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां फरायसाफोरनो स्कुटि होबोबाय थादों। थिग बेबादिनो देग्लायबो बावैसो ओइचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो सरकारा स्कुटि होसिगोननि थांखि लाबाय। बे स्कुटिखौ 60% एबा बेनि गोजौ नम्बर लानानै ओइचएस फाइनालाव उथ्रिसार जानाय फरायसुलिफोरनो सरकारा स्कुटि होगोननि थांखि आजावबाय। गुबुन फारसेजों ओइचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय हौवासा फरायसाफोराबो मोननो हासिगोन स्कुटिखौ। हौवासा फरायसाफोरा 75% एबा बेनि गोजौ नम्बर लानानै ओइचएस आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा मोननो हागोन स्कुटिखौ। बे थांखिखौ मैया आसाम केबिनेट जथुमनि गेजेरजों लानाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गहपुर हालामनि सिङाव थानाय प्रभारानि फिल्म प्रडाक्शना गोदानै फाइल मुंनि गोदान सावथुन फैगासिनो। बे सावथुनाव एस जकिं, सन्जय बसुमतारी बिथां आरो मुंदांखा डाइरेक्टर प्रबिन बसुमतारीनि दैदेननायाव आरो बेयाव गाहाय फावखुंग्रि महरै जेनिफार आरो लोगोसे गोबां लोगो फावखुंग्रि महरै जायगानि महरगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो बे सावथुनखौ बिश्वकर्मा फुजानि सिगां रिलिज होगोन होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि मुसुखा सावदों। हाग्रामा महिलारीया उदालगुरि लकसभा बियाबखौ इउपिपिएल दोलोआ खैसार खालामना दाफुंनो होआखै होननायनि फिनजाथाय खालामनानै मैया मुसलपुराव हाग्रामा महिलारी बिथांनि मुसुखा सावदों। डेलिमिटेसनखौ लानानै हाग्रामा महिलारीया इउपिपिएल दोलोखौ गोख्रों सोंखारिनाय आरो गोजोननि बिटिआरआव दुंहाव थासारि सोरजिनो नागिरनायनि अजद दिखांना बिनि हेंथायै मुसलपुराव इउपिपिएलआ गोजोन हानजा सुरदों आरो हाग्रामा महिलारीनि मुसुखा सावना हाग्रामा महिलारी मुर्दाबाद, हाग्रामा महिलारी गो बेक, इउपिपिएल जिन्दाबाद, प्रमद बर' लं लिभ बायदि बायदि स्लगानजों जायगाखौ गोमखांहोदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।